लोगोफोर, नोंथांमोना आंनि फैनो गोनां मिउजिक भिडिअ एलबामखौ नेनानै थागोन होननानै आं बड'लेण्ड आइजोआ मिजिंथिबाय। दिनै आङो फार्स्ट रेकर्ड खालामनो फैदोंमोन मुसलपुराव। आसा खालामो नोंथांमोना आंनि मेथाइखौ मोजां मोनगोन आरो नायनो होननानै नेनानै थागोन। फार्स्ट टाइम नालाय एसे जेबो जाया जादों, गोनो गोथो, थेवबो नाजाबाय आरो नोंथांमोना अब्ला नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होयोब्ला आं जौगागोनखौ मिजिंथिबाय। दिनै बेसेबांबा नाजानाय नाजानानै दिनै गिबि खेब मेथाइ दिहुननो आखायाव लादों आरो भिडिअबो बेवहायनो बानायखानाय जागोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे सोरबाफोर गोदानै नायनाय दंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै। जोंनि हारिया खौसे जानो रोंलिया बोरैथो। एसे खस्थ' मोननाय जाबाय आरो फार्स्ट टाइम दासिम नालाय, स्टुडिअबो गाफेराखैमोन आरो स्टुडिअ नुफेराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम, एसे गोनो गोथो जादों। बेनिफ्राय मा होनो, जायाबो जाया एसे माने मिलायनो हायाखै आरोना, दासो गिबि खेब नालाय। मा बुंनो, रावबो जोनोमनिफ्रायनो रोंबोजोबा। दिनै नाजानायावनो एसेबां नाजानायावनो आवगायबोबाय, एसेबां नाजाबाय थाबा जागोनखौ आंबो मिजिंथियो। जेनेबा नाजाबाय थायोबा जायो होननानै माने गासैबो बुङो आरो जाखायबो, नङा होमबा? दिनै आं नाजानानै बेसिम, थेवब्लाबो बुहुद एक्सपिरियेन्स नांबावगौ आरो आंनो। दा गिबि खेब मेथाइ दिहुननाय नालाय एसे, ओमफ्राय मा होनो बेखौ, जायाबा जायाबा लाजिनाय मोनो, मिनिनोबो ओंखारो, दुखु मोनो, बिदि जादों आरोना। ओमफ्राय बिदिनो एसे गगा मोनदों लोगोफोर, थेवब्लाबो आङो बेजोंनो मेथाइ खननो फैदों आरो भिडिअखौ थांनाय फैनाय लानाय जादिया। जेनेबा भिडिअ लानो हानाय माबाबो जायाखै नालाय, ओमफ्राय डाइरेक्ट स्टुडिअआवनो ओरैनो एसे माबा मेथाइ जिदिनाखन माने मेथाइ खनदोंमोन, बे दिनावहाय माबोरै जानाय बेखौ इयुनाव नायगोन होननानै माने बेखिनिखौ खालामना दोनदों आरोना। ओमफ्राय आरो बेखौनो आं दिनै बेसेबा गोजोननाय मोनदों आरो मेथाइ आं लिरनाय, आं सुजुनाय मेथाइखौ दिनै आङो मा होनो मेथाइखौ रोजाबनो मोननानै बेसेबा गोजोननाय मोनदों। ओरैबायदि गोजोनदों आङो, आंसो मिथिया आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो सोरबाफोर माबा मोनसे खामानि मावनो गोसो दंबा नाजाथाब, नाजाथाबोबा जों गासैखौबो मोननो हायो, बेनो आरोना। आंबो दिनै नाजानायनि गेजेरजों, खस्थ'नि गेजेरजों दिनै बेसेबां आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर।